dalam जाएगा चिनाली अभी मजा आएगा ना भिड़ो अरुणाचलाव थांसिगोन गाइस बेरायनो guys, Berukonto नुहुरगासिनो नुहुरनानै एसे नुहुरजोबबाय आं guys. Guys, saya yang naik Berukonto नुहुरबाय guys. Finally guys, yang दा Berukonto नुहुरबाय नै. Oy नायना लादो भिउआ माबायदि. दालाबो मोजां. Guys, दा guys Berukonto मोनबाय नै. Berukonto. Finally Berukonto मोनबाय जों. Guys, makasih, dua buat moja. Dalam godan जाबाय ना नै खाथियाव फैयाना जों खाथियाव फैनायानो जाया बारा दालां गोदान जाबायना बे बिराद गोलाव जासिन दालाङा ओइ गाइस नै हाजोआ Berukontoनि हाजोआ नुदों आरो केमेराया लानाया लामाजों जाबाय नै लामाखौनो जाख्लाबलायबाय दैया सा मोजां नाङो फरेस्टफोरनि न' बियो फरेस्टफोरनि न' गाइस फरेस्टफोर थाग्रा न'आ ओइसिम दं फरेस्टफोरनि न' मोनसिगोन गासियाव गाखोसिगोन दायो जोङो सासे नै इयाव मैदेर खिबावो नै थ' गाखो एकदम होनोसै गाखोनाया दसे लेथ्रा आङो गाखोबाथाय ओंखायनो गाखोनो बालायलाङो आं नै दायो गाखोलांसिगोन जोङो लामाया बरियासो नै अन्थाइ जाजोब्बाय इयाव गोजौ लाना खेबनांगौलै फै मोजां गाइस अन्थाइ गोजासो बेयाव गाखोनो बरिया सिगां बेबायदि अन्थाइ गैयामोन आरो ओमफ्राय दायो अन्थाइ जाजोब्बाय खुरखुनानै नै बियो हासोमोन ओमफ्राय बेनो अन्थाइ जादों आरो नोंसोर नै मोजां नाय नै हासोमोन बियो ओमफ्राय अन्थाइ जादों गाखोफेरैयाहाय ससे गाखोना मेंदों ओइ गोजौथ' बेयाव इयाव गाखोनो हागोन इयाव गाखोग्रा ओंखारखाबाय नै दैजों सुनानै थाखो थाखो गाग्रा जाखाबाय बरिया इयाव थाबोबाय मोजांखौनो नुहुरासै बे गोजानाव थाबोबाय भिउआथ' बहुद बरियाखा नै मोजा जाबाय भिउआ बहुद मोजां आरो लामायाबो दं नै दोनथांबावा बिराद बरिया नुहुरखादों गोजौनिफ्राय जों दा नै गोजौआव दंफैयो गोजौआव बिराद गोजौ आरो दा केमेराजोंखाय एसे गाहाय नुदों नै बिथिं गाइस बिराद बरिया गाहायाव जों ओइनिफ्राय गाखोबोदों ओइलाय जों बान्दो ओइयाव बान्दो थिफिदों दा जोङो ओइनि बिराद गोजौ फैबाय आरो जों दा नै दा ओंखारलांफिनसै गाइस गोलैगोन दे मोजाङै आंथ' गिनाय मा मिथिगौ मालाय गोलैनायखौ
आं गाखोयैया बिराद गोबाव जाबायना गिनाय मोन्दों बाइक सोगाबगासिनो आसोलफ्रा डेन्जारथार आयौ अन्थाइ गोलैबाय आयौ फैदो ओइथिं बाइक सोगाबगासिनो नै हाय गाइस फै जल्दि ओंखारलांदो ओंखारनायाव एसे गिनाय हायो आरो गाइस मानोना एसे गिब्रां मोनो हाफिखौ साबधान ना बेफोरो हायासो माबा जानाय ना हाया गुरै हायासोबो अन्थाइ गोरा जादों गिथावथाव नै गाइस बिराद गोजौ आरो बा नोंसोरबो फैनानै फैनो हागोन आरो मोगथाङाव बिराद मजा इन्जय खालामफैनो बहुत बरिया इयाव जायगायाव जों दा ओंखारलांगासिनो ओइ अन्थाइ गोलैलांबाय आयौ नांबायमोन गाइस गोबाङाथ' बेयाव फैखाबाय जानो हागौ नाथाय गाखोआखै जानो हागौ बेनिखायनो लाबोखानांगौ दस्रा बेयाव गाखोनो दस्रा गस्ला लाबोनांगौ नङाबा सेस लेथ्रा नांजोबगोन गानग्रा जोमग्रा बेलेग लाबोनांगौ गाइस थारमाने बेयो लेथ्रा नांजोबगोन ना नङाबा बैयाव दुगैलांनो हाखागोन दैमायाव आरो सुइमिं पुलावबो दुगैलांनो हागोन गोसो बायदि 100 थाखा होनानै आराम गाखोफैनो हागोन आराम इन्जय लाफैनो हागोन गोजाननिया नुवाखै जानो हागौ ना जों खाथिनालाय फैबाय थानाय जायो होमबाबो गाखोफेरनाय जायाखैमोन आरो बारा दा जों दिनै गाखोफैस्राबाय दा ओंखारलांगासिनो नै गाइस बिराद गोजौ वाह केमेराखौ एसे गाहाय नुथारदों आरो हायाबो जि गोरा अन्थाइ बायदिथार ओंखारलांगासिनो जों दा ओइ आसोला बारलांगासिनो आंहाथ' आथिं रुमायबायानो सेन्देलानो जिसाबायसो जाव बेयाव फाल्थु खालामजायालै गोजौसो दा गाइस जों गाहायाव ओंखारबोनो हाबाय आरो दा भिउखौ नायना लादो गाहायनिफ्राय माबायदि फाइनालि मोनफैबाय गाहायाव आं लादों पकेटआव दा नाजाबावगोन आरो जों देखायलांनो ओइथिं भिउखौ नोंहा थांगासिनो आखाइबो रुमायबाय दिनैबो गाखोबावलासोमोन आंथ' बावबायसोमोन आं फैनो लिंनायखायसो फैबाय इयो नङाबा बे फैनो बावबायसोमोन फैखाबाय थानांगौ मानो फैनो नङा रे होमबाबो दिनैनि मजाया बेलेग ना मानसि बुरजाजों फैनाया बेलेग सानै साथामजों फैनाया बेलेग जायो जों दा ओंखारलांगासिनो थांसिगोन जोङो लामायानो गोदान जाजोब्बायलै हाखर हाला बहुद जाबाय बाला अन्थाइ लाबोयै एकदम दामफोरानो खारबाय थायोना हनै इसोरना खुरलायदो जोंना मोजां सोलांदै जोंना गैयालै नै मोनसेया ओइयाव गाखोनायमोन आं दाख्लैयो ओइयावहाय दायो जों थांगासिनो लामाया जों नङामोन नामा जोंना बारना फैबाय बेजोंनोब्रा थगायजालाबायो गाइस आन्दायबायलै इसोरो लामाखौ नोंसोर सानैया गाइसआ जों स्विमिं पुलाव थांनो नागिरदों स्विमिं पुल जोंनाथ' दुगैनाय जाला थारबो गैलाना नामा नै बहुद बरिया दै होना दोनबाय दा बायदियाव दै होयो आरो गाइस आं हाबफेराखैना फैबाबो गाइस नै जों दा स्विमिं पुलाव फैबाय स्विमिं पुल बरिया दिनै नै गाइस भिउआ मानसिया दा जों स्विमिं पुलाव थांगासिनो स्विमिं पुलाव मोनफैबाय स्विमिं पुल जों दायो नै एसे मोजाङानो बेयाव जों गिदिरफोरनि दुगैग्रा आरो गाइस दा दै गोदान होना होलायबाय गाइस दै गोदान दोनलायबाय आरो दायो बिथिं उन्दैफोरनि दायो उन्दैफोर दुगैनो गाइस आंथ' खनसेबो दुगैफेराखै नै बेनो गाइस दैया स्विमिं पुला एसे मोजाङानो मालाबाफोर दुगैगोन दा इथिं बेरायफैगासिनो जों ओइ नै डाइनेसराबो डाइनेसर ना मा होनगोन बेखौ आं बारा मिथिलानालै डाइनेसर नै इयो गाइस
tanya soal ini hati ada Apa dapat satu lagi nih? dapat salah Dapat lah bayau. Udah. Tak lu yang. gak ke Tadi kau kasih tadi. Wah. Kas. Nih syuting apa ini ya? Ora, duran nang kok. Katanya. Nah, saya kutu kerjaan negara biar naik. Angger. Kalau kutu beras nih kili ya. Ayo. Sebentar, aku kerja kali. Tuan sini. Hah? Lo pengen nak saya? Lah, aku terkaya apa aku buat? Kencing deh. Tiga kurang sedikit. Baik, satu lagi yang pakai saya guys. Kita harus bilang. Yang agak kecil ni. Salah. Dah kasih yang pakai sini yang. Yang agak lain ni. Yang agak lu ni. Ini dia sini bilang. Nanti semua nak kena. Geli bawah le. Iya. Kencing dia, kita geli bawah le dah lagi. Dia nak ni. Oi, wah, icam. Geli bawah kencing dia dah lagi. Kami nak tangga. Angkat kena ni. Mulai. Guys, kita kat sini. Kat lagi baik nak aslah saja. Oke. Tunggu awak nama saja lah. Ni muda, ni pura lah. Okey. Ni aku tu boleh jadi kakak nak dah. Ni yang jadi. Hei, apa ni? Yo. Cikgu mana? Ada ada yo. Ya kecil lah. Kecil lah. Ni yang kecil ni. Okey, terus. Kata. Ni saja pun nak. Guys, cajang ni mejer naik bang, mejer. Ni. Mejer naik pihak mana jang icing ni. Raja ni mejer. Yo, Rani agak kaiman guys. Ni lanje ya. Moja. Oi cing mana hiang mer ladong oi cing belar layan. Ni guys ganda ye. Asam ni ganda. Bara gu buthala thangsi guys. Asam ni ganda ni. Bara gu buthala. Kong silon deh. Kong kurang siang. अभी मजा आएगा ना भिड़ो Hingga yo para kebudah lamun apa gue thangsi. Baik. Mana lanche? Terus. Mana tu? Hey guys, tajang mitai jangan gitu mitai. Mana tu ni? Kau makan apa set ni? Mana apa set ni? Mitai jangan gitu. Kau bangun lesing ni ada. Sampram gua bangun kai. Bian share ya. Sorry dah. Lagi kuncin pulau ni. Lade lan balik. Terus tak kah? Labra. अभी मजा आएगा ना भिड़ो Solis. Kontra mungkin. Namun bagun pun rakan ni. Coklat. Makla kan. Thailand coklat sih tu salah sih. Ini Thai badang. Itu manusia. Oh di Jepun ni. Itu manusia lan sih. Ni betul Islam sih. Coba dah. Rai kau pergi jalan lah, tengah. Jalan sih ni, gerle kau coba di. Yo. Yang ni nak kum dah baik kunci. Jina isul bay bayar jeng. Ini pada, siapa baik nice nama? Jalan sih. Kunci ke tak? Jadi bisde. Oh, Mrs. Regle, kuno tiga baik kan. Nung tanah ni? Nabi tu Ang saya. Pesa genang sih malik kan guys. Ang sih ni menyan bukan. Bosnya jangan bosnya macam. Ni bisu hari dia kelai. Ni. Para bro ya ni. Fifty. Sasiau. Jangan ya. Bagus.
फिब होनखाबाय दा मोजां आंबो एसे फिसादोंना होमबालाय आंनि गोजा गासिं दा जाना लागोनसो र' गामिखौनो र' गोलाव लांबाय सासेया नै गगा मोननायानो मा जालोंगासिनो जेबो जायालै आंबा गगा मोनोबो लोंनाया नै गुजुलायबायसो दा र' लोमजासिनलाय आं नै गाइस बुहुद बरिया आं लोंसै लोंजोबदो लोंला आं गगा मोनखादों गुजुगासिनोसो wah मोजां मोनासैलै लोंना लानानै नै पियर फुलाफ्रा wah पुलिस हिनजावसो नामाब्रा बेलाय नै मुदु पातलु बेखौ मा होनगोन सदा बिम ना मा बुस्थु बेखौ बेफोरखौ मा होनगोन दा मोनाहांनायखाय नै सोरगिदिं लाइट थुजोब्बाय लाइट नायना ला गास नै ओइ सोरगिदिं लाइट थुबाय मोनाहांबाय दा र' टाइमा खैथा जाखो दा र' 5टा 6 जाबायानो ओइ नों हाग्रा नंमाया है खारदों नै गास दा मोनानायखाय गास लाइट थुजोबहांबाय आरो हराव बहुद बरिया भिउआ हराव बहुद मोजां नुयो नै सेस गासिबो लाइट थुजोब्बाय मोनांबायना दा एसे नै दुगैग्रायाबोथ' बहुद मोजांखा मा खालामदों आसोला दुगैनो मोनगोन दा मोनानायखाय लाइट सुहांबाय आरो जों खुहाबजोबखायो हरावथ' बहुद मोजां दा जों थांनोसै लामायाबो एसे गोजान नालाय जोंना सोमगारलां दैयाव नै बहुद मोजां आसोला जों दा गाइस थांसै आरो दा थांसै मोनाबायना गाइस दिनै भिडिअ' होनबा एसेनोसै गाइस